लोगोफोर नै आं दिनै फिसाजोनो नास्तायाव मा बानायनो नागिरदों नै स्कुलाव हरनो पुरि बानायनो नागिरदों पुरि बानायनोसै ओमफ्राय टमेट' एसे एवना हरनोसै सस बायदि जानो मोजां मोननाय आरो जानो बायो रुटि बानायबाथाय रुटि पुरि जानायनि जोंहा माबा गैया नालाय आदब गैया नालाय ओंखायनो जेबो गैया जाबाय नै आं दसे खोबहाबनानै दोनसै 5 मिनिटसो जाबाय खोबहाबनानै दोनसै दा दायो आं बानायगोन नै टमेट' सस बानायगोन आङो पुरिजों दायो आङो टमेट'खौ बयल खालामनानै लागोनसै जाहाथे बिगुरा आराम गुयो दायो आङो दा बेखौ रुनानै लानोसै आरो बिगुरा आलाग आलाग जाजासिम जेब्ला बिगुरा गुयो अब्लासो बेखौ माबानांगौ आरो खांनांगौ नायलांबाय थादो टमेट'खौ ओरै हारामनांगौ आरो एसे ओरैहाय जाहाथे बिगुरा थाब गुयो रुइनानै बिदि आरो जाबाय नै आराम जाबाय दा सिनि एसे होदोंमोन सिनिया आवलिजोब्बाय दा आं बेखौ गल गल बानायनानै लानोसै टाइमाबो थाम जाबाय नै होनोसै जेबो कन्टेन्ट गैया नालाय माथो होबाय थानो गोदान गोदान भिडिअ जेरावबो थांनायबो जाथ'वासै दाख्लै थांनायानो जेरावबो जाबाय आङो नै दा बेखौ नानानै लानोसै नाग्रा गैया रोलिंबो गैया नैबेल' दं रलिं पिन दं नाथाय बर्डआ गैया थोरसियावनो नानानै जायो जोङो एसेबां मानि हाइ फाइ जों रुटि पुरिबो जाबाय थाखायो जाबायानो नै टमेट'आ बेलथायना होनोसै खनसे बिगुरा गुबाथाय खांसै आरो नैबे मोनसेया गुबाय पुरि एवबाबो बांद्राय थाव होआसै आरो आङो माने जा बांद्राय थाव जाया नालाय एसे एसे बिदिनो एवबाय आरो पुरियाबो जा मिनिथावथावखा मालायफोरा आराम गल गल बानायनो रोङा आं बानायनो नायलाय मिनिथावथावनो एवखांबाय नै टमेट'आ मोनबाय नै जा मोजां रुइबाय नै
बेखौ आङो दा नै बिगुरखौ बिगुर गारनोसै आरो फानलु होगोन ना होआ मा आङो दा बेखौ नै हानानै लानोसै फिसा फिसानो जायफोरा बेगर जाया बेगराबो आराम गारनो हाबायमोन आरो रुनानै आलदा आलदा जाखाजोबो बेगर गैयाबाथाय एसेल' जायोना जायफोरा गेस्ट्रिक प्रब्लेम नोंस्रा बिगुर बेगर गारनानै जायोना बयल खालामग्रोबाथाय मोजां जायो आरो दा एवनांसिगोन नङा बेयो गिसो दायो आङो टमेट'खौ एवनोसै नायलांबाय थादो माबायदि जायो टमेट'खौ बेबायदि बयल खालामग्रोबा बिराद मोजां जायो आरोना जायफोरहा बेगरखौ जानो हाया सोरबा बिगुरखौ जानो हाया आरोना रुयोबाथाय आलदा आलदा जाजोबखायो ना बेखायनो आरो फिसाजोआ सामब्राम जायामोन जोंना अब्लाबो होनोसै संख्रि होनोसै फिसाजोआ सिनिजों बानायनो थिनदोंमोन सिनिजों बानायला आङो दा सानै साथाम सोरबा जागोन सोरबा जानाय नङा मोजां जाखाबाय नै मोनबायानो नै जा मोजां जायो आरोना बिदि बयल खालामग्रोनानै एवबाथाय ओमफ्राय नैबेयो नै फयल पेपार बेयाव आङो फिसाजोनो माबाखौ फुरिखौ बोनना हरनोसै आरो जुनानै ओमफ्राय नै बहाबाफोर थाङोबा गोजान लामा हान्थियोबा रुटि फुरिफोर बानायबा बे फयल पेपाराव बोननानै लांनो आराम जायो आरो एसेबाबो गुदुं थागोन आंथ' दाना जेरावखि थाङा बिदि लांखायो आरो मानो होनबा सानसेनि एसेबाबो माबा थायो आरो इयाव गुदुं थायो आरो माबानो थायो जाबाय नै बाव हमसै ओमफ्राय टमेट' ससखौ एसे सोना हमसै बाव हरनोसै टमेट'खौ एसे टमेट' साटेनि बियो गाबाय माथो मामि जाबाय जाखांबाय जाबाय नै दैयालाय मामि दैया
Dia nama dia, biku buku nama, buku pada salah dia. Mata bila. Kalau tangne engkar bay, toli alai. रावबो थाबाय ओरै फै बे मोनसेजों लामाया माबायदिनो लास्ट थाबाय गोलैगोन लास्ट थाबाय ओमफ्राय नै हैदिनखालि जा खुवा खुदोंमोन आरो फुङाव ओमफ्राय आङो थांनानै फैबाय नै फिसाजोखौ दोननानै फैबाय जा मेंबाय आरो टाइमा दिनै लेट जादों एसे नास्ता बास्ता बानायनो आरो बानायबावनांगौसो दा नै जा मेंखाबाय